खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बिटिसिआ 1.59 लाख कौटि रांनि बाजेटखौ गनायथि होयो, जायजों सोलोंथाइ, सावस्रि आरो सानज'थाइखौ गोबां थुलुंगा होयो। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल लेजिस्लेटिभ एसेमब्लि (BTC-LA) आ 30 जुलाइआव 2026-27 राङारि बोसोरनि थाखाय 1,58,831.32 लाख रांनि बिटिसि बाजेटखौ पास खालामो, जेराव गासै बड'लेण्ड ओनसोलारि ओनसोलाव सोलोंथाइ, सावस्रि, आबाद, लामा फोनांजाब आरो इनफ्रास्ट्राक्चार जौगाथायनि सायाव नोजोर होनाय जादों। बे रांखावरिनि बिबानाव थानाय बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिआ बे बाजेटखौ गथायदों आरो बेखौ एसेमब्लिआव मोजाङै पास खालामदों। बे रांबावजायाव बिटिसिनो जथाय एसपिडि अनसुंथाइनि सिङाव 90,000 लाख, इनफ्रास्ट्राक्चार जौगाखांनाय आरो बड'लेण्ड एकर्डखौ मावफुंनायनि थाखाय 20,000 लाख रां, मिरु प्राय'जित स्किमफोरनि थाखाय जर'खा हेफाजाब महरै 20,000 लाख रां आरो इनफ्रास्ट्राक्चार अनसुंथाइनि थाखाय 9,757.25 लाख रां होनाय जादों। लोगोसे 2,530.22 लाख रां खुंथायारि अनसुंथाइ महरै 2,794.44 लाख रां बिटिसिनो स्पेसियेल अनसुंथाइ महरै, मुंख्लंफोरनो अनसुंथाइ महरै 1,000 लाख रां आरो चेन्नाइआव बिटिसि गेस्ट हाउस लुफुंनो थाखाय 1,000 लाख रां होयो। सदनखौ थांखिनानै महिलारि बिथाङा बुङो दि रांबावजायाव आबाद बिथिं, लामाफोर आरो पाब्लिक इनफ्रास्ट्राक्चाराव रां थिसनबाय थानायखौ नोजोर होनायजों लोगोसे सोलोंथाइ आरो सावस्रिनि बिथिंफोरखौ बांसिन गोनांथि होनाय जादों। बिटिसिनि गाहाय बिथाङा बुङो दि बिटिसि सरकारा गासै ओनसोलाव साबसिन सोलोंथाइनि खाबु सोरजिनो आरो रायजोआरि सावस्रि सिबिथायखौ जौगाहोनो थाखाय थांखि दं। गाहाय फरायसा अनसाय हाबाफारिखौ फोसावनानै महिलारि बिथाङा बुङो दि बड'फा सुपार 50 हाबाफारिखौ 100निबो बांसिन फरायसाफोरनो खाबु होनो थाखाय फेहेरनाय जागोन आरो बेनि मुंखौ सोलायनानै इउएन ब्रह्म फ्रि इउपिएससि, एपिएससि, निट आरो जेइइ कचिं प्रग्राम दोननाय जागोन। बिथाङा बुंबावो दि एसएसएलसि आनजादाव एमआइल आयदायाव 100% नम्बर मोननाय फरायसाफोरा साफ्रोमबो 3 लाख रां मोनगोन आरो जौसिन गेजेर आनजादाव 100 नम्बर मोननाय फरायसाफोरनो 5 लाख रां होनाय जागोन। बिटिसिनि गाहाय बिथाङा बेखौबो बुङो दि आबाद बिथिंखौ गोख्रों खालामनो आरो आबादारिफोरनि मददखौ बांहोनो थाखाय गोबां हाबाफारि लानाय जादों। सोंथि खालामनाय समाव बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा रबिराम नार्जारिया सदनखौ मिथिहोयो दि सिगांनि इउपिपिएल दैदेननाय काउन्सिलनि समाव थिखादार महरै थिसनजानाय सा 554 बिगियान आरो सानखान्थि फोरोंगिरिफोरा दानि बिपिएफ दैदेननाय सरकारनि सिङाव साख्रियाव थाबाय थागोन। बिथाङा बुङो दि नांगौ जानाय रां बावजाफोरनि राहा खालामखाबाय आरो नांगौ जानाय रांफोरखौ मोनखांनायनि उनाव फोरोंगिरिफोरनि दान बान्थाखौ हगारना होनाय जागोन। नार्जारिया दाजाबदेरनानै बुंबावो दि एइचएस आनजादाव एमआइल आयदायाव आबुं नम्बर मोननो हानाय फरायसाफोरनो 5 लाख रां आरो एसएसएलसि आनजादाव आबुं नम्बर मोननो हानाय फरायसाफोरनो 3 लाख रां थुलुंगा होनाया मुंख्लं सुजित नार्जारि मेरिट स्कलारशिप स्किमनि सिङाव सोलिबाय थागोन। सावस्रि सिबिथायनि थाखाय बिटिसिनि मावफुं सोद्रोमा देरहासात बसुमतारी बिथाङा बुङो दि काउन्सिलाव सा 150सो डक्टर आरो सा 400 पेरामेडिकेल मावफारियाफोरनि आंखालजों मोगा-मोगि जागासिनो दं। बिथाङा बुंदों दि आसाम सरकारजों सिगांनिफ्रायनो सावरायजादों आरो उदांस्रि सान फालिथायनि उनाव बिटिसि ओनसोलाव 150 जिएनएम नार्स थिसननायनि आसा दं। सावरायनाय समाव एमसिएलए धनेश्वर गयारीआ 1980 मायथाइफोरनि जोबथा समाव ट्राइबेल मोनथाय सोमावसारनायाव बाहागो लानाय पिटिसिए मावथि आरो एबसु भलन्टियार फर्सनि सोद्रोमाफोरनि थाखाय खहा सुफुंनाय आरो रिहेबिलिटेसननि आयदाखौ दैखांदों। आयदानि सायाव फिन्नाय होनानै महिलारिया बुङो दि बे आयदानि सायाव काउन्सिलआ सिगांग्रो सावरायखांबाय आरो बिथांमोननि बावसोमनायखौ गनायथि होनो आरो मान होनो थाखाय नांगौबादि राहा लानाय जागोन होनना सदनखौ खोथा होयो।
नैथि खौराङाव दङ सजन जिन्दलआ आसामनि सीएम रिलिफ फान्डआव सिरियै 5 कौटि रां दान होदों। जेएसडब्लिउ ग्रुपनि आफादगिरि आरो सामलायग्रा दिथागिरि सजन जिन्दलआ खैफोदगोनां दैबानाजों गोहोम खोख्लैजानाय सुबुंफोरनि हेफाजाबनि थाखाय चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डआव 5 कौटि रां दान होदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया 30 जुलाइखालि फोसावदों। डक्टर शर्मा बिथाङा बुङो दि बे अनसुंथाइया रैखाथि आरो रिहेबिलिटेसन राहाफोराव मदद होनो थाखाय सीएम रिलिफ फान्डआव होनाय बयनिख्रुइबो देरसिन बिहोमा। बिथाङा सिरियै आरो जेबो खौरां होआलासेनो गिख्रंथाव दैबानाजों खहा जानांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डआव 5 कौटि रां दैथायहरदोंमोन। सरकारनि मावख'गिरिफोरा जेब्ला फुन्जिनि बेंक स्टेटमेन्टफोरखौ नायबिजिरगासिनो दंमोन अब्लासो बे अनसुंथाइनि सोमोन्दै हमदांनो हादोंमोन। डक्टर शर्मा बिथाङा बिथांनि गुरै आरो उदार आखुनि थाखाय गावनि गोसोआरि बाख्नायनाय फोरमायदों आरो बुङो दि गिबि मन्थ्रिफोरनि रिलिफ फान्डआव मोन्नाय मोनफ्रोमबो रांखौ आसामनि दैबानाजों गोहोम खोख्लैजानाय जोंनि सुबुंफोरनि मोजांनि थाखाय जोबोद सांग्राङै बाहायनाय जागोन होनना शर्मा बिथाङा गावनि मावख'आरि फेसबुक पेजआव फोरमायो। थामथि खौराङाव दङ आसामा मोनथाम जिल्लाफोराव दैबानाजों गोहोम खोख्लैजानाय फरायसाफोरनि थाखाय थाखोआरि बिजाब राननायखौ जागायबाय। बावैसोनि दैबानाफोरनि जाहोनाव सोलोंथायारि हेंथाखौ बाङाइ खालामनो थाखाय मोनसे गोनां आगानाव आसाम सरकारा जोबोरैनो गोहोम खोख्लैजानाय जिल्लाफोर चराइदेव, शिबसागर आरो जरहाटआव फरायसाफोरनो बेसेन गैयै बिजाबफोर राननो जागायो। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ बावैसो गुवाहाटीआव बन्डायाव थानाय आसाम स्टेट टेक्सट बुक प्रडाक्शन एन्ड पाब्लिकेशन कर्परेशन लिमिटेड वेयारहाउसनिफ्राय बेफोर गोनांथार सोलोंनाय बेसादफोरनि जागायजेन्नाय खेबखौ फ्लेग खालामो। बे गिबि थाखोआ 1.12 लाखनिबो बांसिन सोलोंसाफोरखौ थांखि लायो, जायफोरनि फरायनाया मोनथाम जिल्लायाव दैबाना जानायनि जाहोनाव जोबोद गोहोम गोग्लैबाय। गिबि खेथायाव गां 1,41,719 फरा बिजाबफोर दं, जायखौ गं 7 ट्राकनि बेलियाव रोगानाय जादों। बे बिजाबफोरखौ 1,12,843 फरायसाफोरनि थाखाय थि खालामनाय जादों, जाय बिथांमोननि सोलोंथायारि दावबायनायाव सरासनस्रा थासारि लाबोफिन्नायनि फारसे मोनसे गोनांथार आगान। जेराव बे मोनथाम जिल्लायाव जयै 1.5 लाखनिबो बांसिन फरायसाफोरा दं। बावैसो सिगां जानाय दैबानाया गुबैयै 1.12 लाखसो फरायसाफोरखौ गोहोम खोख्लैदों। फ्लेग अफ फोरबोनि समाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव मन्थ्रि पेगुआ गोनांथिनि बिबांखौ नोजोर होनानै बुङो दि बेफोर गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोराव थाखो 1 निफ्राय 12 सिम फरायसाफोरनि थाखाय 8.98 लाखसो फरा बिजाबनि गोनांथि दं। बिथाङा बुङो दि दानि दैथायहरनाया गासै गोनांथिनि 15% आबुं खालामो। मन्थ्रि बिथाङा रायजो राजाफोरखौ खोथा होबावो दि आद्रा थानाय फराय बिजाबफोरखौ उननि खोन्दोआव दैथायहरनाय जागोन, जायनि गेजेरजों गासै गोहोम गोग्लैनाय सोलोंसाफोरनि थाखाय आबुं कभारेज जागोन। बे हाबाफारिया दैबानाजों मोगा-मोगि जानांनाय ओनसोलफोराव फरायसाफोरखौ हेफाजाब होनो आरो सोलोंथायाव मिथिंगायारि खैफोदनि गोलाव समनि गोहोमखौ खमायनो थाखाय हादोरसा सरकारनि रादायखौ दिन्थियो। थामथि खौराङाव दङ GMCH नि प्लास्टिक सार्जारि बिफानाव उखुम गोग्लैनायनि जाहोनाव 4 बेरामिया जोखोम। 30 जुलाइ बृहस्पतिबारखालि गौहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि GMCH नि सिङाव सिलिंनि मोनसे बाहागोआ गोग्लैनायनि जाहोनाव 4 बेरामिफोरा जोखोम जायो। बे जाब्रबथाया देहा फाहामसालिनि प्लास्टिक सार्जारि वार्डआव जादों। उखुम गोग्लैनायनि जाहोनाव वार्डआव फाहामथाय लाबाय थानाय बेरामिफोरा मोगा-मोगि जानांदों। देहा फाहामसालिनि बिबानगिरिफोरा थाबैनो 4 जोखोम जानाय बेरामिफोरखौ फाहामथाय होयो। डक्टर आरो मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला जोखोम जानाय गासैबो बेरामिफोरनि हालोदा दिदोम जानानै दं। जायगानि खौरां मोन्नाय बादिब्ला बे बिफाननि सिलिंआ गोबाव समनिफ्रायनो गाज्रि हालोदाव दंमोन। देहा फाहामसालिनि नमाखौ मोजाङै फाहामनायनि खामानि मोनैनि थाखायनो बे गोग्लैनायखौ सुबुंफोरा सन्देह खालामदों। गोग्लैनायनि जाहोननि सोमोन्दै गुवारै मिथिनो आरो मावख'आरि नायबिजिरनाया दासिमबो नेगासिनो दं। बाथि खौराङाव दङ चिराङाव UPPLनि दैदेनगिरिखौ थैनाय हालोदाव मोन्नाय जादों। हटेलनि दाङाबाजिनि उनाव बुथारनायनि सन्देह।
चिरां जिल्लानि छाटियानगुरियाव 30 जुलाइखालि इउपिपिएलनि सासे दैदेनगिरिखौ सन्देह गोनां थासारियाव थैनाय हालोदाव मोननाय जादों आरो पुलिसआ सन्देह खालामदों दि बिथांखौ बुथारनाय जादों होनना। जिउ गोमानाय सुबुंखौ बिजनीआव इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएल इउनिटनि लेङाइ आफादगिरि जीबानन्द बसुमतारी उर्फे राजु बसुमतारी होननानै सिनायथिनाय जादों। गिबि खौरां मोननाय बादिब्ला बसुमतारीया थांनाय 29 जुलाइखालि बिजनी टाउननि सिफुं हटेलाव सानै सेंग्राजों नांज्लायनायाव लोब्बा दंमोन। खौरां मोननाय बादिब्ला जाथायनि उनाव बिथाङा गोमानानै दंमोन आरो उनाव बृहस्पतिबारखालि फुङाव छाटियानगुरियाव गोथै सहखौ मोननाय जायो। नखरनि सोद्रोमाफोरा गिबियावनो खौरां मोन्दोंमोन दि बसुमतारीया जाब्रबथायजों मोगा-मोगि जादों, नाथाय बिथांनि थैनायखौ लानानै सोमजिनाय जाथायफोरा फाउल प्लेनिं सन्देह सोमजिहोदों। बिजनी पुलिसनि मोनसे हानजाया जाथाय जायगायाव सौहैनानै गोथै सहखौ बोखांनो हायो आरो पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरो। चिरांनि सिनियर पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट महनलाल मीना आरो उफ्रा पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट क्राइम अजित कुमार महतोआबो जाथायथिलिखौ नायहैयो। जाथायथिलिखौ नायबिजिरनो आरो फोरमान बुथुमनो थाखाय फरेन्सिक हानजा थिसननाय जादों। पुलिसआ थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदों आरो अजद होनाय हटेलनि दाङाबाजिया जाथायजों सोमोन्दो दं ना गैया बेखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदों। इउपिपिएलनि दैदेनगिरि हम शर्मा बिथाङा बसुमतारीनि थैनायनि सायाव दुखु फोरमायो आरो जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनांगौ होनना दाबि खालामो। द'थि खौराङाव दङ आसामआ मोनब्रै जिल्लायाव दैबाना खहा जानायफोरनि थाखाय 6 दाननि लन दोनथ'नाय फोसावदों। आसाम सरकारा शिबसागर, चराइदेव, गलाघाट आरो जरहाटआव दैबानाजों गोहोम खोख्लैजानाय लन लागिरिफोरनि थाखाय लननि किस्तिफोरनि सायाव 6 दाननि दोनथ'नायखौ फोसावनाय जादों, जाय गाज्रि दैबानाजों गोहोम खोख्लैजानाय नखरफोर आरो आबादारिफोरनो सुग्लाय होगोन। बे दोनथ'नाया 19 जुलाइ 2022 निफ्राय गोहोम गोग्लैगोन आरो बे लन लाग्राफोरनि सायाव बाहायजागोन जायफोरनि लन एकाउन्टखौ मानगोनां एकाउन्ट महरै थाखो खालामनाय जादों आरो मावफुंनाय नङै एसेट्स (एनपिए) महरै नङा। रिलिफ राहाया न'नि लन, सोलोंथाइ लन आरो गारि लनफोरखौ लाफागोन। 6 दाननि दोनथ'नाय समफारिया जोबनायनि उनाव लन लाग्राफोरा गावनि दाहार सुख'नायनि समफारिखौ 6 दाननिफ्राय बोसोरसिम बारायनो हागोन, जाय बिसोरनि गोनांथिफोर आरो बाहायजानाय बेंकिं नेमखान्थिफोरनि सायाव सोनारगोन। दोनथ'नाय समनि गेजेराव आरजाथाव लन लाग्राफोरा गावसोरनि सरासनस्रा दाहारनि किस्तफोरखौ होनो गोनां जानाय नङा। दैबानाजों खहा जानांनाय नखरफोर, आबादारिफोर आरो सेल्फ हेल्प ग्रुप हानजाफोरनि रांखान्थियारि नारसिननायखौ खमायनो थाखाय सुख'फिन्नायनि समफारिखौ उनाव बारायनो हागोन। बे थिरांथानि थांखिया बै नखरफोरनो थाबैनो राङारि अनसुंथाइ होनाय जायफोरनि न'-बां, आबाद मावनाय, जिउ खुंनाय राहा आरो फालांगिफोरा दैबानानि खैफोदजों गाज्रियै गोहोम गोग्लैदों। 7थि खौराङाव दङ आरोबाव 3 सुबुंनि गोथै सहखौ बोखांनो हादों। सुबुंनि अनजिमाया 81 जाबाय। मैया फुङाव 30 जुलाइखालि शिबसागर जिल्लानिफ्राय आरोबाव 3 सुबुंनि गोथै देहाफोर मोननायजों गुबैयै मोनब्रै गाज्रिसिनै गोहोम खोख्लैजानाय जिल्लाफोर चराइदेव, शिबसागर, जरहाट आरो गलाघाटआव खहा खालामग्रा आसामनि दैबानाफोराव थैनायनि अनजिमाया बांनानै 81 जाबाय। देखमुख राघवारि गामिनि थागिबिफोरा जायगानि नामघरनि साखाथियाव सासे गोथै सहखौ नुदोंमोन, जाय गोथै सहआ दिखाव दैमायाव गोजावना फैदोंमोन। सुबुंफोरा जायगायारि बिबानगिरिफोरखौ खौरां हरो, जाय बिथांमोना नांगौ जानाय मावफारियाफोरनि थाखाय जाथाय जायगायाव सौहैयो। नाथाय बे रिपर्टखौ दाखिल खालामजासिम सुबुंनि सिनायथिखौ मिथिनो मोननाय जायाखै, मानोना गोथै सहआ जोबोद गलिनाय अबस्थायाव दं। गुबुन फारसेथिं बयनिख्रुइबो गाज्रिसिन खहा जानाय ओनसोलफोरनि गेजेराव नाजिरानि बिहुबर नेपालकुटियाव आरोबाव 2 गोथै सहखौ बोखांनो हादों। गोथै सहफोरखौ दिपाली पनिकर आरो स्मृति पनिकर होननानै सिनायथिनाय जादों, जाय बिथांमोनहा 19 जुलाइआव दैबानाजों बोहैलांनायनि उनाव गोमाना दंमोन। 8थि खौराङाव दङ बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया चिफ रिलिफ फान्ड बेखेवो, रायजो राजाफोरनि मददनि थाखाय खावलायो। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया 30 जुलाइआव गासै बिटिसि ओनसोलाव देहा जोथोन, सोलोंथाइ, खैफोद होबथानाय आरो सुबुंफोरनि जौगाखांनायनि थाखाय राङारि हेफाजाब होनो थाखाय गाहाय रिलिफ फान्ड बेखेवो।
राङारि बोसोर 2026-27 नि बिटिसि बाजेट जथुमा जोबनायनि उनावनो बे फुन्जिखौ नेमखान्थि बादियै कक्राझारनि बिटिसि एसेम्बलि बिल्डिंआव बेखेवनाय जायो। बिटिसि खुंथाया फोरमायनाय बादिब्ला बे फान्डखौ रांखान्थियारि बिथिङाव गोग्लैसोनानै थानाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनाय, फाहामथाय हेफाजाब होनाय, सोलोंथाइखौ जौगाहोनाय आरो खैफोदनि समाव रिलिफ आरो रिहेबिलिटेसननि राहा लानो थाखाय दानाय जादों। बे मुलाम्फाखौ धोरोम, हारि आरो राव सायख'आजासे मानसिफोरनो मोनगोन। बे हाबाफारियावनो फालांगिरि महम्मद इलियास आनसारिया 5 लाख रां अनसुंथाइ होयो आरो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा लकी दासआ गोदानै बेखेवनाय फुन्जिनि थाखाय 1 लाख रां अनसुंथाइ होयो। महिलारि बिथाङा बिटिसि ओनसोलाव थानाय सुबुंफोरनि जौगाखांनायनि थाखाय बे हाबाफारियाव बिहोमा होनो थाखाय रायजो राजाफोर, आफादफोर आरो मोजां हास्थायगिरिफोरनिसिम खावलायहरो। दान होनो गोसो जानाय सुबुंफोरा फान्डनि मावख'आरि पर्टेलनि गेजेरजों अनसुंथाइ होनो हागोन। फारसेथिं हेफाजाब आरो सोंलुफोरनि थाखाय मोनसे थि हेल्पलाइनबो होनाय जादों। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेयारि गोदान खौरां नायबाय थानो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।